सुद्ध बसुमतारिया आंनि जोबोद मोजां बन्धु बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनायमोनबा हामगौमोन खिन्थु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय। बिपिएफनिफ्राय होनाय केन्डिडेट बिथां सुद्ध बसुमतारि सारखौ लानानै जोंहा मन्त्रि बिथां इउजि सारा मा बुंदों जे दिनै बिपिएफनिफ्राय बिथांखौ केन्डिडेट होनाया मोनसे गोरोन्थि समय रं टाइमिंआव होनाय जाबाय। बियो मोनसे दिनैनि समा इउपिपिएलनि समसो बेवहाय गुबुन दोलोआ गाबथानो हाया बे खोथाखौ इउजि ब्रह्मआ बुंदों। दा दिनै रायजो राजाफ्रा बुजिदो आरो कमेन्ट्सआव लिरना हरदो नैबे समा बिपिएफनि ना इउपिपिएलनि बेखौ दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोनजों मोजाङै सावरायगोन। स' हेल' एभ्रिवान वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं। सुद्ध बसुमतारिजों इउजिजों फ्रेन्ड लोगो बेखौ खुद इउजि ब्रह्म बिथां सारानो खोन्थादों। दा बिथाङा रं टाइमिं सुद्ध बसुमतारिया केन्डिडेट जानाया होननानै माबे एंगेलजों बुंदों बेखौ नोंथांमोना दसे नायग्रोदो। बिनि जोबनायावहाय माखासे खोथाखौ नोंथांमोनजों सावरायगोन अब्ला नोंथांमोना कन्टिनिउ भिडिअआव टाच थाबानो जाबाय। सुद्ध बसुमतारिया आंनि जोबोद मोजां बन्धु गोदो आरो जों कलेजाव माने गुवाहाटीयाव थानाय समाव थांलुबाय थायोमोन। कलेज लाइफखौ आं मिथिया बिनि उननिखौबो आं मिथिलिया खिन्थु बड'फाजों आं जेला आन्दलनाव थाबायफायो अब्ला माने बिथांखौ लोगो मोनबाय थादों। मानसि हिसाबैथ' बुंनांगौ जेबो गैया नाथाय बेयो रं टाइमाव केन्डिडेट जाबाय। बिपिएफआ मोजां समाव बेखौ केन्डिडेट होनायमोनबा हामगौमोन खिन्थु रं टाइमिंआव केन्डिडेट जाफैबाय। आंथ' दा ओंखायनो एडभान्स बिथांखौ खावलायहरदोंसो जे बे इलेक्सननि रिजाल्टनि उनाव गोसो बायनानै थानो नाङा राजनितियाव ओंखारबाय जेला जियानो जा निर्मल कुमार ब्रह्मआ एबार फ्राय 1 लाखसो भट लानानै देरहालांगोन होननानै जों मोनसे मिजिं थिदों। आगोलनि बिपिएफनि दैदेनगिरि नोंथांमोना रायजो राजाफोरनो हा फाट्टा राननायखौ मोनसे भेलिडिटि गोनां 3 बोसोरनि भेलिडिटि दं आरो बेयो मोनसे भुवा होननानै ससियेल मिडियायाव बुङो। भुवाया बिपिएफनि दिनाव 17,000सो हा रानलांदों बिसोरो माने 17 बोसोराव बेफोरसो माने लिगेल खुनु भेलिडिटि गैया। दा जों नायबाय माने बाहाय माखासे एपिलेट अथरिटि नांगौ एपिलेट अथरिटि गैयामोन। दा सुप्रिम कर्टआव बा हाइकर्टआव केस जायोबा चेलेन्ज जायो। दिनै जि हा फाट्टा होदों बेथ' लेन्ड पजेसन माने आरो बिनि उनावहायसो जेनेबा मोनसे मोननै रोखोमजों हा फाट्टाया बाहाय जागोन मोनसे जाबाय बसुमति मोनसेया जाबाय फरेस्ट राइट एक्ट बे ल'नि खुनु बाहेरा गैया आरो थ' हा फाट्टा राननाय बायदि मोनसे आबेगिक जाथाय जायखौ हा फाट्टा मोननानै 78 years of Indian independence बिनि उनावहायबो रुनिकाटा बादियाव खुनु आदिबासिया हा फाट्टा मोनाखै खिन्थु दिनै प्रथमबारनि मोननानै गामियारिफ्रानो गावसोरनो ओंखारनानै मोनसे थेंक्स गिभिं मिटिं लेंलायनानै प्रमद बर'खौ थेंक्स होबाय। थ' बेफोरनिफ्राय मा बुजायो बिसोर नुनो मोनबाय बुजिबाय। आसा दिनै बिथां इउजि ब्रह्म सारा बुंदों जे नैबे समा इउपिपिएलनि आमोल बेवहाय बिपिएफनि आमोल गैला। बिथां सुद्ध बसुमतारिखौ बिपिएफआ सिगाङावनो जुदि केन्डिडेट होनायमोनब्ला 17 बोसोर सासन खालामनाय समावनो हयथ' माबा मोनसे मावनो हागौमोन होनदों। दा नैबे समा इउपिपिएलनि सम बेवहाय गुबुन दोलोआ खुनु गाबथानो हाया। दा प्रश्नआ बे रायजो राजाफ्रा कमेन्ट्स हरनांगौआ थारैनो बियो इउपिपिएलनि सममार ना इउपिपिएलखौ आंगायनानै माला इलेक्सन फैयो बेखौसो रायजो राजाफ्रा नेदों। बिपिएफनि सम ना इउपिपिएलनि सम आरो रायजो राजाफ्रा दिनै गभर्नमेन्टआव थानायाव पावार गोनां फैसा गोनां रुलिंआव थानायाव हाबखायो बयबो नाथाय पावाराव गैयै अपोजिसन पार्टियावबोदि लोब लोब हाबो बे नोंथांमोननि थाखाय मा सिम्पटम। लोगोसे सुद्ध बसुमतारिखौ केन्डिडेट होनाया रं टाइम मारना बेनि सायाव कमेन्ट्स हरलाय नोंथांमोन। जोंना हबौ मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्म साराबो अभार कनफिडेन्सजों खोथा बुंदों। खोथाया जाहैबाय मा रुलिंआव थानायासो खामानिखौ मावनो हायो अपोजिसनाव थानाया जाहैबाय बिनोल' हायो बुख्रिनोल' हायो दैदेनगिरिफोरखौ बै रुलिं पार्टिखौ बखिनोल' हायो होनदों। बे अभार कनफिडेन्सजों हबौ मन्त्रि बिथां चन्दन ब्रह्म सारा बुंदों। अपोजिसन पार्टिबाबो
एसेमब्लियाव कर कमिटियाव बिपिएफआबो दंफायो कर कमिटियाव ज' एलायन्स बादियाव दंहैयो एसेमब्लियाव बिजेपिजों एनडिएजों बेवहाय माखासे सुबिदा मोननाय मेरिट्स डिमेरिट्स थायो बेखौ रायजो राजाफ्रा गोसोखांफिन आरो बुजिनानै ला चन्दन ब्रह्म सारनि अभार कनफिडेन्सजों खोनाय खोथायाबो जाया जेबो अपोजिसन पार्टिया देरहाबाबो जेबो खामानि मावनो हाया ओंखायनो बे बाइ इलेक्सनाव खुनु गुबुननि खोथा साननांगौ गैया होननानै लेक्सार होआखैमबा नोंथांमोना ससियेल मिडियाआव खोनायाखैमबा बेबादि नङा अपोजिसन पार्टियाव थायोब्लाबो एमएलए जाहैयोबा देरहानानै सुद्द बसुमतारी सारा गावनि टेनुराव गावनाव जेसेबां पेकेज मोननांगौ दं बे पेकेजआ एमएलए हिसाबै फैखायो आरो बेखौ लानानै रायजो राजाफोरनो एसे एनै सुफुंना होनो हायो जेबो मावथारनो हाया बेबादि नङा हब मन्थ्रिनि बे अभार कनफिडेन्सजों बुंनाय आरो जोंहा नों फरेन एग्जाम्पल हिसाबै लादो सोनाब क'क्राझार वेस्ट क'क्राझारनि एमएलए रबिराम नार्जारी बिथां सारखौ बिथाङा दासिमबो स्टिल रानिं अबस्थायाव दंना एमएलएआव प्रेजेन्टनि दतमा समस्ति आरो गोदान बे डेलिमिटेसन द्राफ्टनि गेजेरजों जानाय दतमा समस्ति प्रेजेन्टनि सिगाङाव वेस्ट क'क्राझार दाबो वेस्ट क'क्राझार लिरो बिथांमोनखौ दा बिथां एमएलए रबिराम नार्जारी सारा गोबां खामानि मावदों ब्रिज गिदिर गिदिर लाबोदों गावनि आमोलाव हस्पिटाल मोजां मोजां आरो बिथाङा प्रस्ताब दैखोबावदों बबेखौबा मडेल भिलेज खालामनायनि रायजोफोरनि सिगाङाव खोथा होदों कलेज थलेज बायदिसिनाफोर मावनो आखायाव लागासिनो दं बेनिफ्राय हस्पिटालाथ' मोजां मोजां लाबोथारबाय बियो दतमायाव मोनसे हस्पिटाल मोजां बानायबाय दा बे बानायनाया मोनसे नेरसोन अपोजिसनाव थानानैबाबो खामानि मावनो हायो जेरै रबिराम नार्जारी बिथां सारा मावदों आरो जोंहा कर कमिटियाव सोद्रोमा हिसाबै ज' दंलायलायहैखायो कमिटियाव जोङो एनडिएजों दंहैयो एसेमब्लियाव दा बिथाङा मावनो हायो बेयो फोरमान जाबाय अपोजिसनाव थानानैबाबो मावनो हायो नाथाय सोरबा सोरबायासो रुलिंआव थानानै मावनो हायाखै बिथांनि लाबोनाय हस्पिटालखौ बिथांनि नामाव दोननाय फाउन्डेसन स्टनखौ बुखुनानै गोदान गावनि नामनि फाउन्डेसन स्टन गायसननानै सोरबा सोरबायासो रिबन हानानै नाम लादों खिन्थु आसल मावग्राया रबिराम नार्जारी सार दतमायाव हस्पिटाल बेखौ नोंथांमोना सिगाङाव मिथिखाबाय दा ओंखायनो बे हब मन्थ्रि अभार कनफिडेन्सजों बुंनायाबो जाजोबा नंगौना नङा रायजो राजाफोर अपोजिसनाव थानानैबो गावबा गाव खमथाजों खामानिखौ मावनो हायो आरो जोंहा कर कमिटियाव माखासे प्रस्ताब दैखोलायनायनि गेजेरजों लाबोनो हायो हब मन्थ्रि बुंबानो जे अभार कनफिडेन्सजों बुंनाया जाजोबगोन बे नङा नोंथांमोनाबो एसे साननानै नाय स' मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल